लोगोफोर नोंथांनाव आं दिनै इन्डिया आरो चाइनानि गेजेराव पावार कम्पारिजन खालामनानै दिन्थिनो नागिरदों। चीन आरो भारत बे मोननै हादरनि गेजेराव जि पावार गासैबो बिथिंखौथ' बेवहाय इनक्लुड खालामाखै, आं मोननैसो बिथिंखौ इनक्लुड खालामदो आरो बे मोननैसो बिथिंनि इनक्लुड खालामनानै नोंथांमोननो मोनसे कम्पारिजन होनो नाजादों। गिबियावनो आं मोनसे बाथ्रा बुंगोन, बेवहाय आं जेसेबां नोंथांमोननो डाटा होगोन बे डाटाया 100% कारेक्ट नङा। बे थुलमुल मोनसे हिसाब आरो बे हिसाबा अराय सम सोलाय सोल' जाबाय थायो। बे जाबाय मा थांनाय बोसोरनैसो आगोलनिफ्राय हिसाब, नाथाय बर्तमानाव बियो इसे एला सोलाय सोल' जागोन। माब्लाबा खमबो जानो हागौ खायसे, माब्लाबा बहुत बुरजाबो जानो हागौ। नाथाय मोनसे थुलमुल हिसाब होगोन जाय माने गरै जोंनि गुगोलानो जा गुबुन गुबुन बिथिङाव बेनि डाटाया दङ। नोंथांमोना मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि, बै जि डाटाफोर नोंथांमोननो खिन्थागोन बै डाटाफोरखौ मोनफ्रोमबो हादरानो, बुहुमनि गासैबो हादरानो माब्लाबा बेखौ डिसक्ल'ज खालामजोबा, 100% बेखौ डिसक्ल'ज खालामजोबा। रावबो हादरानो 100% बेखौ डिसक्ल'ज खालामजोबा। बेनिखायनो जों बुंनो हाया बै हादरनि पावारा बेसेबां, बै हादरनि पावारा बेसेबां। रावबो हादरनि पावारखौ जों मिथिया, मानोना मोननैसोल' ओरैनो पाब्लिक डमाइनाव होनानै दोनो आरो माखासेखौ माने खिन्थाया। स' जियानो जाया मानो नोंथांमोना मोनसे कम्पारिजन होनो नाजागोन। जानो हागौ बे कम्पारिजनाव माखासे गोरोन्थिबो जानो हागौ। बै गोरोन्थि जायोबा नोंथांमोना निमाहाबानो जाबाय। आरो नोंथांमोनखौ आं बुंखादों बेयाव जेसेखिनि आं नोंथांमोननो डाटा होगोन बे 100% नङा। बे डाटाया अफिसियेलि फोसावनाय डाटाबो नङा बेयो। नाथाय बेबायदि माने जों इनफरमेसन मा हाइलाइट जाबाय थानो नुयोना, बे हिसाबै नोंथांमोना आं खिन्थानो लादों। स' नाय, जुदि जोङो इन्डिया आरो चाइना माने भारत आरो चीन हादरनि गेजेराव जुदि हा दब्लायथिनि कम्पारिजन खालामबा, जोंनि भारतनि जि हा दब्लायथि बेयो 32.8, आं थुलमुल हिसाब लादो, लाख बर्ग किल'मिटार। नाथाय चीन हादरनि जि हा खालि बेयो 95 लाख बर्ग किल'मिटार। बबेखानि जि चीन हादर, बै चीन हादरनि माखासे बाहागोआ खिन्थु हाजो एरिया। बै हाजो एरियाखौ बेंखननो लादोंबाबो नाथाय बै हाजो माखासे एरिया बांद्राय चीन हादरनि खामानियाव फैसोआ, नङा होमबा? नाथाय बेनि जि लिमिट, बे लिमिटखौ नायोबा नोंथांमोना नुगोन, जि हा कालि बेखौ नायोबा नोंथांमोना नुगोन बियो इन्डियानिख्रुइ 3 फान गेदेर, बहुत गेदेर हादर चीना हा दब्लायथि हिसाबै। जुदि जों एक्टिभ मिलिटारिनि बाथ्राखौ बुङोबा, जुदि जोङो एक्टिभ मिलिटारिनि बाथ्राखौ जों जुदि बुङोबा, माने टटेल आर्मिखौ जों जुदि बुङोबा बेसेबां 14,55,515 होननानै बुंनाय जायो आरो इन्डियानि टटेल एक्टिभ मिलिटारिखौ। आरो चीन हादरनि जे एक्टिभ मिलिटारिखौ बुंनाय जायो 20,35,000। स' जोबोद गिदिर हादर चीना। बे हिसाबै पपुलेसना बहुत नालाय बिसोरनियाव मा आर्मिनि अनजिमायाबो बहुत गोबां जायो। नाथाय बेबो फिक्स हिसाब नङा। मानोना नोंथांनाव मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि, डिफेन्सनि बिथिङाव जों नायोबा सानसेयावनो बहुत मानसिया रिटायार्ड जायो, सानसेयावनो गोबां मानसिया मा जइन जायो साख्रियाव। आरो चीन हादराव बुरजा जानानैबो गोबां जादों। बै हादरनि मानसिफोरा सम होथारनो गोनां जायो। जाय मेडिकेलि फिट बै मानसिफोरा डिफेन्सआव टाइम होनो गोनां जायो। नोंथाङा बयबो मिथिगौ। बर्तमानाव इन्डियानि जि डिफेन्स बाजेट बियो 73 बिलियन US डलारनिफ्राय 75 बिलियन US डलारनि गेजेराव। नाथाय चीन हादरनि जि डिफेन्स बाजेट बियो बहुत बुरजा, 229 बिलियन US डलारनिफ्राय 230 बिलियन US डलारनि गेजेराव। बेबो मोनसे थुलमुल हिसाब, एक्जाक्ट हिसाब नङा। बेनि खमबो जानो हागौ, गोबांबो जानो हागौ। इन्डियानाव बेनि बाराबो जानो हागौ, खमबो जानो हागौ। टटेल एयारक्राफ्ट, जुदि एयारक्राफ्टनि बाथ्राखौ जों बुङोबा, इन्डियाआव टटेल एयारक्राफ्टनि अनजिमाया दासिम मिथिनायाव बेबो एक्जाक्ट हिसाब नङा। बेफोर माने नुबाय थानाय हिसाब, बेनिख्रुइ बाराबो जानो हागौ, खमबो जानो हागौ। स' नोंथांनाव नुबाय 2,296, 2,500। चीन हादरनिखौ बेसेबां बुंनाय जायो 3,304निफ्राय 4,000नि गेजेराव माबा मोनसे भेलु दङ आरो बेवहायबो गोबां भाग थागोन। बेखौ नोंथांमोना खिन्थागोन दायो। टेंक्स, जुदि टेंक्सनि बिथिङाव बुङोबा इन्डिया आरो चीन हादरा फ्राय समानानो। बे 5,000 प्लास होनना बुंदों आरो 4,614निफ्राय 4,700 सामथिं बा 5,000बो जानो हागौ बुंनाया बेखौ, बा 3,000बो जानो हागौ। खारन माखासे मा जायो, हाथियारफोरा रिटायार्ड जायो समजों लोगोसे, माखासे गोजाम जालाङो। बै गोजाम जानायफोरा जेबो इउज होफैया। बेबायदिनो चीन हादरनि टेंकआ इन्डियानिख्रुइ बुरजाबाबो बिसोरनि माखासे टेंक्सआ गोजाम जाबाय, रिटायार्ड जानो सम जाबाय होननानै बुंदों। स' बेबायदि गोबां बाथ्रा थायो। जुदि आर्मार्ड भेहिकेलनि बाथ्राखौ जों बुङोबा, आर्मार्ड भेहिकेलखौ इसेबां दं होनना बुंनाय जायो 1,51,240 प्लास। बा बेनिख्रुइ बहुत बुरजाबो जानो हागौ, 2 लाखसबो जानो हागौ बा 1 लाखसबो जानो हागौ। खारन खनसेनो प्रडाक्सन खालामो, मेनुफेक्सार खालामो आरो खनसेनो रिटायार्ड जायो माखासेया। बेनिखायनो माब्लाबा एक्जाक्ट हिसाब नङा। बे हिसाबफोरा माने थुलमुल मोनसे हिसाब आरो बेनि गेजेराव।
आरो चीन हादरनिखौ बुङोबा 1,74,300 सामथिं बा बिनि खम बा बुरजा जानो हागौ बेबादिनो जुदि नाभाल फ्लीट माने लैथोजों रिलेटेड जाहाजा जि बुङो टोटेल बेसे इन्डियानिया 294 नाथाय बे बिथिङाव चीन हादरा जोंनि बहुत गोजौ 730 that means लैथोनि दावहायाव दाबो चाइनाया जोंनि बहुत गोजौ दङ जोङो बेबायदिनो जुदि इन्डियानि पपुलेसनखौ बुङोबा चाइनाखौथ' क्रस खालामबाय नोंथाङा बयबो मिथिगौ भारतआ बुहुमनि बयनिख्रुइ बांसिन सुबुं अनजिमा थानाय हादर जाबाय साननानै लादोंमोन खै बोसोरमान उनाव चाइनाखौ बारगोन नाथाय जोबोर सिगांनो बारबाय जों पपुलेसनाव 142 प्लस क्रस मानोना बेखौ एक्जाक्ट हिसाब होनाया मानसिनि अनजिमाया सानसेयावनो बहुत लाख जोनोम जायो आरो गोबां थैयोबो आरो चीन हादरनि बेसे 141 प्लस क्रस स' पपुलेसननि बिथिङाव मोननै हादराव समान स' मेन पावारथ' बहुत दं मोननै हादराव नमिनेल जीडीपी ग्रस डोमेस्टिक प्रडाक्ट ना बे इन्डियाना बेसे 3.85 ट्रिलियन US डलार आरो नरेन्द्र मोदी बिथाङा जुदि नेक्स्ट प्राइम मिनिस्टार जायोबा बि सरकार दाफिननो जुदि हायोबा बिथाङा मोनसे थांखि लादों मा बुंबाय थादों आरो 5 ट्रिलियन इक'नमि खालामनाय टारगेट लादों जोंनि भारतखौ 5 ट्रिलियन इक'नमि स' इन्डिया इक'नमिनि बिथिङाव जेबो खम नङा 3.85 आ जेबो उन नङा बियो 5-6 नि गेजेरावनो दं बुहुमनि मादाव 4-5-6 जापाननि उनावनो थागोन इन्डिया नाथाय चीन हादरा बुहुमनि नैथि गेदेरसिन इक'नमि बिसोरनि जि नमिनेल जीडीपी बियो 18 ट्रिलियन US डलारनिफ्राय 20 ट्रिलियन US डलारनि गेजेराव होननानै बुंदों आरो USA नि नुनो USA नाथ' 25 सामथिं ओरै नङा होमबा खै बोसोरमाननि उनाव चाइनाया USA खौ थारैनो बारगोन मिलिटारि रेंकआ इन्डियाखौ 4 होनना हमना लानाय जायो that means बुहुमनि हादरफोरनि मादाव इन्डियानि जि मिलिटारि पावार बियो 4 नम्बराव दं that means जोबोर पावारफुल कान्ट्रि इन्डिया नुनायाव इन्डियाखौ दुरबल बायदि मोनो स' एसेबां पावारफुल कान्ट्रिखौ रावबो मेगन दिखांनानै बुंनो हाया नाथाय चीनखौ 3 नम्बर होनना बुङो that means इन्डिया आरो चाइनाखौ 3-4 बेबायदि रेंकआव दोनदों आरो सेल्फ प्रपेल्ड आर्टिलारि बे डिफेन्सनि पार्सनेलफोरा मिथिगोन बेबो मोनसे हाथियार नङा होमबा बे आर्टिलारि हाथियारा इन्डियायाव बहुत खम दङ बबेखानि बे हाथियारनि इन्डियायाव बांद्राय गोनांथि गैया होननानै आं सानो नाथाय चीन हादराव बियो 4000 बेबायदि बुंदों नोंथाङा गोसोआव लाखि बेवहाय जेसेखिनि भेलु होनदों बे एक्जाक्ट भेलु नङा नोंथाङा जुदि बेखौ एक्जाक्ट भेलु साननानै जुदि जोबोर मुंखास्थ' खालामनो सानोबा बे गोरोन्थि जागोन बे एक्जाक्ट भेलु नङा बेयो सोलाय सोल' जाबाय थायो टाउट आर्टिलारि बेखौ बुङोबा इन्डियानिखौ एसेबां होननानै बुंनाय जायो आरो चीन हादरनिखौ एसेबां होनना बुंनाय जायो बबेखानि चीन हादरना जेसेखिनि हिसाब होयो बेनिख्रुइ बांद्रायबो थानो हागौ बेयो एक्जाक्ट हिसाब नङा माल्टिपुल रकेट लन्चार माने खनसेनो बुरजा रकेट लन्च खालामनाय ना बे इन्डियायाव एसे दङ 1100 प्लास डेट मिन्स 1100नि बाराबो जानो हागौ खमबो जानो हागौ बाराखौनो हमबाय नाथाय चीन हादराव इन्डियानिख्रुइ 3 गुन दङ माने 3000 प्लास 3000 प्लास फाइटार इन्टारसेप्टर डेट मिन्स जाय एयारक्राफ्टआ मा खालामगोन एटाक खालामगोन बै एटाक खालामग्रा एयारक्राफ्टआ मोनबेसे दं इन्डियायाव 570 जेराव थागोन जेगुआर थागोन मिराज थागोन दाथ' राफेलबो दङ नोंथांमोना मिथिगौ आरो बेबायदिनो जोंनि इन्डियानि गाव बानायनाय माखासे फिसा लाइट एयारक्राफ्टफोरा जादों माल्टि रल एयारक्राफ्टफोराबो थागोन जोंनि इन्डियायाव मा दङ मिक्स सिरिजनि माखासे फाइटार दङ आरो रासियानिफ्राय लाबोनाय सुखय 30 MKI बेफोरबो थाबाय नाथाय चीन हादरनियाव बेसेबां दङ 2000 प्लास चीन हादरनि जेसेबां एयारक्राफ्ट दङ बेयो गुबुन हादरनिफ्राय लाबोनाय मोनसेबो नङा बांसिन गावसोरनो बानायनाय नाथाय इन्डियायाव जेसेबांखिनि फाइटार दङ बुहुमनि सबसे पावारफुल फाइटारफोरानो इन्डियायाव दंजोबो स' बेनिखायनो बिसोरनियाव 2000 दंबाबो अनजिमाया बुरजा जानो हागौ नाथाय इन्डियानि जि फाइटार बियो टप कान्ट्रिसफोरनिफ्राय लाबोनाय बांसिनानो फ्रान्सनिफ्राय लाबोनाय रासियानिफ्राय लाबोनाय ग्राउन्ड एटाक एयारक्राफ्ट बियो 130 नाथाय चीननिया बेसे दङ 400 बेबायदि बुंनाय जायो आरो कम्बाट हेलिकप्टार बे इन्डियायाव 150 प्लास हेलिकप्टारनि बिथिङाव इन्डिया उइक बर्तमानाव नाथाय चाइनाया बेसे 300 दङ जुदि जोङो निउक्लियार बम्ब बा निउक्लियार वारहेडनि बिथिंखौ नायोबा इन्डियायाव सानना लानाय जायो मा 164 निफ्राय 200 नि गेजेराव दं इन्डियायाव नाथाय चीन हादराव मा 350 निफ्राय 410 नि गेजेराव निउक्लियार वारहेड दङ बेबायदि साननाय जायो निउक्लियार बम्ब हाइड्रोजन बम्ब थार्मोनिउक्लियार बम्ब फिसन बा फिउजन बम्ब बेबायदि 410 बेबायदि दङ होनना सानना लानाय जायो एयारक्राफ्ट केरियार जेराव माने एर'प्लेनखौ रोगायो जाहाज ओरैबायदि गेदेर जाहाज जाय माने लैथो गेजेराव मा एर'प्लेनखौ लानानै थाङो आरो बेखौ एयारक्राफ्ट केरियार होनना बुङो स' बियो इन्डियायाव बर्तमानाव 2 दङ आरो बानायबाय थादों मोनसे आरो चाइनायाव बबेखानि 2 दङ होनना बुंनाय जायो नाथाय दासिम 3 जानांगौ ओंखायनो आं 3 लिरदों मानोना बिथांमोना बानायगासिनो थादों हेलिकप्टार केरियार इन्डिया दासिमबो गैया बबेखानि मोनफा मोननै जि वारशिप दङ बेहाय हेलिकप्टार बानो हायो नाथाय बे हेलिकप्टार केरियार नङा बानोसो हायो स' इन्डियायाव हेलिकप्टार केरियार गैया नाथाय चीनाव 3
हेलिकप्टार केरियार दङ हेलिकप्टारा जो लैथो गेजेरनि डिस्टेन्स जायगाफोराव थांनो हाया स' जाहाजजों लाना थांगोन आरो एटाक खालामनायनि फिन बे जाहाजाव बागोन स' बेबायदि डेस्ट्रयार शिप बे मोनसे जाहाज लैथोनि मोनसे वारशिप बेयो इन्डियायाव बेसे दङ 12टा दङ नाथाय चीनाव 50टा फ्रिगेट्स इन्डियायाव 12टा आरो चाइनायाव बेसे दङ 14 जुदि करभेटनि बिथिंखौ बुङोबा करभेटआ इन्डियायाव बेसेबां दङ दासिम जों खौरां मोननाय बायदिब्ला 18 आरो चाइनायाव बेसेबां दङ 72 72टा नाथाय बिनि माखासेया बोराय जाबाय आरो माखासे गोदानै दाजाब जागासिनोबो थादों बानाय जागासिनोबो थादों साबमेरिननि बिथिङाव इन्डिया दाबो उइक साबमेरिननि बिथिङाव इन्डिया माखासे दुर्बल हादरनिख्रुइबो उइकसिन इन्डियायाव बर्तमानाव बहुत साबमेरिन बानायगासिनो थादों कनस्ट्राक्सन सोलिबाय थादों नाथाय ओरैनो एकुरेट हिसाब होनाय बायदिबा 19 होयो नाथाय बिनिख्रुइ बुरजा जाबाय दासिम खारन माखासे साबमेरिन बानायगासिनो थादों आरो बिनि मादाव माखासे निउक्लियार साबमेरिनबो दङ नाथाय चाइनायाव माखासे गोजाम जायफोरा रिटायार्ड जाबाय माने जायफोरनि एज गैला बा दानि मडार्न जुगाव दावहा नांनो जग्य नङा बेबायदि माखासे साबमेरिनखौ लानानै चीनाव बेसेबां दं 63 स' मोननै हादरनि गेजेराव जों हाथियारनि कम्पेरिजनखौ नायोबा चाइनानि जि क्वान्टिटि हाथियारनि बेथ' इन्डियानिख्रुइ बहुत बुरजा नाथाय बाथ्राया जाहैबाय बिसोरनि जि माखासे हाथियार बे आउटडेटेड स' इन्डियानि जि हाथियार बे गासैबो मा लेटेस्ट बुंनो थाङोबा बेनिखायनो आउटडेटेड हाथियारखौ जों जुदि चाइनानि आउटडेटेड हाथियार मोनसे हमोबा इन्डियानि मोननैजों समान आं बुंगोन आरो नाथाय ड्रननि बिथिङाव UAVनि बिथिङाव इन्डिया चाइनानिख्रुइ बांद्राय स्ट्रं कन्डिसनाव गैया खारन टेक्न'लजिकेलि चाइनाया जोबोर इन्डियानिख्रुइ गोजौआव नाथाय मिसाइलनि बिथिङाव इन्डिया जेबो गाहायाव नङा स' माखासे मिसाइल नोंथांमोना लादों जेरै इन्डियानि माखासे मिसाइल जेरै प्रलय नामनि मिसाइल पृथ्वी नामनि मिसाइल अग्निया बहुत सिरिज दङ अग्नि 1 अग्नि 2 अग्नि 3 अग्नि 4 अग्नि 5 आरो अग्नि 6आ कनस्ट्राक्सन सोलिबाय थादों बेयो अग्नि 5 आरो अग्नि 6आ जाबाय इन्टारकन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइल जायनि मेगा 24 निफ्राय 26 आरो मोनसे दाखालि बावैसो मोनसे अग्नि मिसाइल टेस्ट खालामदों बिनि मुङा जाहैबाय मा अग्नि प्राइम बेबायदिनो सूर्य मिसाइल बेबो कनस्ट्राक्सन सोलिबाय थादों सूर्या बे मिसाइलफोरा मा कनस्ट्राक्सन सोलिबाय थादों सूर्य मिसाइलाबो जागोन ICBM निश्चय बेनि उनाव K4 मिसाइल दङ K4 K5 K6 K15 कालाम होनना बुङो बे मिसाइल नामखौ कालाम APJ अब्दुल कालामनि मुङाव दोनदों डक्टर APJ अब्दुल कालामनि मुङाव K4 K5 K6 K15 आरो बैफोर मिसाइलनि जि रेन्ज बेयो 5000 किल'मिटारनिख्रुइ बुरजा दं पावारफुल बेलिस्टिक मिसाइल के मिसाइलाबो इन्डियानि आरो ब्राह्मस बुहुमनि बयनिख्रुइ फास्टेस्ट क्रुज मिसाइल ब्राह्मसआबो माखासे भेरिएन्ट दङ ब्राह्मस 1 ब्राह्मस 2 आरो सी भेरिएन्ट दङ हेलिकप्टार भेरिएन्टआ बेलेग एयारक्राफ्ट भेरिएन्टआ बेलेग हानिफ्राय लन्च खालामनाया बेलेग स' बैफोर प्रहार प्रलय पृथ्वी बै मिसाइलफोरा मा गुबुन गुबुन माखासे बिभाग दङ गुबुन गुबुन एयारक्राफ्टनिफ्राय लन्च खालामनाया बेलेग हानिफ्राय लन्च खालामनाया बेलेग लैथोनि साबमेरिननिफ्राय लन्च खालामनाया बेलेग स' बेबायदि गुबुन गुबुन रोखोमनि दङ स' ब्राह्मस मिसाइलाबो माखासे बिभाग दङ आरो ब्राह्मस जितु दा हाइपारसनिक बानायनो नागिरबाय थादों बे कमप्लिट जायाखै निर्भय मोनसे ब्राह्मस मिसाइल बायदिनो जोंनि क्रुज मिसाइल निर्भय जितु मिसाइल बे मिसाइला इन्डियानि मोनसे क्रुज मिसाइलनि जायखि बानायनाय ब्राह्मसआथ' रासिया आरो इन्डिया लोगो नांना बानायदोंमोन बे निर्भय मिसाइलनि जि रेन्ज बेयो माने 1500 किल'मिटारनिख्रुइबो बांसिनहालागै दङ नाग मिसाइल दङ बे नाग मिसाइला जाबाय आसलते एन्टि टेंक मिसाइल बेयो बराक 8 बे जाबाय इजराइलनि मिसाइल इजराइल आरो इन्डिया लोगो नांना बानायनाय बुंजागोन S-400 बेखौ रासियानिफ्राय बायनानै लाबोदों S-400 बे मोनसे एयार डिफेन्स सिस्टेम बुहुमनि बयनिख्रुइ बेस्ट एयार डिफेन्स सिस्टेम होनना बुंनाय जायो S-400 खौ त्रिशुल मिसाइल दङ रुद्रम मिसाइल दङ अस्त्र आकाश पिनाकाया बबेखानि रकेटसो बेयो मिसाइल नङा बेवहाय मिसाइल लादोंबाबो पिनाकाया मोनसे रकेट सिस्टेम इन्डियानि बेनो आकाशआ बुंनो थाङोबा मोनसे रोखोमनि एयार डिफेन्स सिस्टेमानो बेबो मिसाइल बेयो नाथाय चाइनानि माखासे मिसाइल जायनि नामखौनो मिथिया आं मात्र DF खौ मिथिगौ दंफें सिरिजनि बहुत मिसाइल दङ बेयो बांसिनानो माने बेलिस्टिक मिसाइल गासैबो बेलिस्टिक मिसाइलानो आरो बेवहाय माखासेया मोननैसोआ मा इन्टारकन्टिनेन्टेल बेलिस्टिक मिसाइल ICBM जेरै निश्चय DF-31-41 बेफोर जानो हागौ स' DF-11 DF-12 DF-15 DF-16 DF-17 DF-21 DF-26 DF-31 DF-4 DF-41 DF-5 HM-2 HM-3 बेबायदि गोबां मिसाइल नोंथांमोना लिरनानै होदो YJ-18 HY-2 स' बेफोर जाबाय चीन हादरनि माखासे मिसाइल जेराव क्रुज मिसाइलबो दङ लोगोफोर नोंथांमोना गोसो लागि हाइपारसनिक मिसाइल बेलिस्टिक मिसाइल क्रुज मिसाइल एसे डिफारेन्स दङ माखासेया स्ट्रेटेजिक माखासेया टेक्टिकेल बेबायदि गोबां बाथ्रा दं आं नोंथांनो डिफेन्सनि बै लेंगुवेजफोरखौ बेवहाय बुंनो फैयाखै नाथाय मोननै हादरनि गेजेराव जुदि जोङो मिसाइलनि जुदि कम्पेरिजनखौ नायोबा
खायसे खायसे ओरैबायदि मिसाइल दङ जाय मिसाइलफोरा पाकिस्ताननि थाखाय थ्रेट स' अग्नि सिरिजनि जेसेबां मिसाइल दं बै अग्नि सिरिजनि मिसाइला गासैबो मा थार्म' निउक्लियार बम लांनो हानाय गोजा बेनिखायनो इन्डिया आरो चाइनाखौ जों जुदि कम्पेरिजन खालामबा मिसाइलनि बिथिङाव मोननै हादरा इकुवेल रेंकआव दङ चीन आरो भारतनि गेजेराव जुदि दावहा जायोबा मा जागोन नोंथाङा बे बाथ्राखौ गोसो लाखि रावबो देरहानो हाया बे दावहायाव आरो मोननै हादरा टटेलि मा जागोन डेस्ट्रय जागोन होननानै आं बुंगोन कारण निउक्लियार बमनि बिथिङावबो मोननै हादराबो खम नङा इन्डियायाव जेसेबांखिनि निउक्लियार बम दङ बै निउक्लियार बमजों जुदि चाइना एटाक खालामबा चाइनानि नाम निशानाबो गैया जागोन स' फ्रेन्ड्स बे कम्पेरिजननिफ्राय नोंथाङा मा बुजिखो मोननै हादरनि गेजेराव जुदि दावहा जायोबा मा जागोन